आङो होननोनो रोङा। नंगौ नामा? एक्सपार्ट नोंथारा दाबो ब्लग बानायनोनो रोंनाय जायाखै। हेल' भिउवार्स, वेलकाम टु माय इउटुब चेनेल मीनाक्षी's field। मुसलपुर मोनफैनानै दङ आङो। सकि थांनो नागिरदों बेरायनो। गोबावथार जाबाय बेरायनो थांनो मोनिया। आयु जि सान्दुं गोसाखा। ओमफ्राय दिनै नायनो थांनो नागिरदों सकिखौ माबोरै जाना दङ। ब्लगखौनो रानो रोङा आङो, होननोनो रोङा। नंगौ नामा? होनलाबायो ओरैनो जि हायो इखौनो। एक्सपार्ट नोंथारा दाबो ब्लग बानायनोनो रोंनाय जायाखै। दा थांबाय थानोसै, मुसलपुर मोनफैबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय फैयै फैयै नै दलंखौ मोनबाय। इयो दिरिं बिराद गोदोर। ओमफ्राय ओरै दैया फैयै फैयै फैनानै दैज्लाङावनो बायदोनो बे दालाङा। ओमफ्राय जोङो दालांजा थांनो हाला दा, ओरै गाहायजा थांसिगोन। नैबे जा इ लामाजा जि दैबाना फैनानै बायखादो। आयु जि गोलावखामोन दालाङा। नंगौ नामा? कारफोराबो इजा थांसिगोन ओरैहाय। जोंबो ओरै बारस'नानै थांनोसै। बे दलं बायनायजा थांजाला। थांबाय थानोसै दा। नै दा सकिनि गेट सफैबाय। सफैबाय नै सकि। सान्दुं गोसा। ओरै गोजौआव गाखोहैनोसै, मन्दिर दङ गोजौआव, ओजा थांनोसै ससे। ओमफ्राय बैयाव गोजौ गाखोग्रा दङ, बेयाव गाखोथ'ला। जेबो गैया सायाव। ओमफ्राय नै जा मन्दिर दङ, इयाव हनुमान मन्दिर। गाहायजा थांफिननोसै। सान्दुंआबो बिराद गोसा जाखादो दिनै। ओमफ्राय गाहायजा ओंखारलांफिननोसै, थांथ'ला। गोजौनिफ्राय ओंखारबोबाय, बरिं जेबो गैया। ओरैनो मानसिफोराबो दा बारा फैयाखै। सिजोनाव बांसिन फैयो आरो डिसेम्बर जानुवारिफोराव। ओमफ्राय दा ओरैनो साफा सानै फैदो। ओमफ्राय पिकनिक जानो फैनाय बास गंसे नुदो, इखिनियानो। कलेजनिफोरखौना जिप फैसोदों। ओमफ्राय ओइजा ससे दैमाखौ नायनोसै। आयु जेथिंबो जि बैग्रियानो बैग्रि गोजाखामोन। बेफोरजाबो साजाबो। मोननाय समाव मोनफैनायमोनबा मोनजागौमोन। ओमफ्रायो दिनैसो फैनो मोनबाय। गोबावथार जाबायमोन, बोसोरसेनि बारलायलांबाय फैनो मोनिया।
दिनैसो फैबाय ओमफ्राय गरम मोनदों होमबाबो थाबायथिंबाय थानोसै दैमाखौ गोसोखांनोसै दैमाखौ देखायनोसै नोंथांमोननो सान्दुंआनो जि गोसाखा ओमफ्राय दैया इनो स्राय स्राय बोहैबोगासिनो एसेमान आथिं सुना लानि र' दैयाव थान्दा जानायनि दैयाव दसे गेलेनि गुसु गुसु मालायफोरा ओइ खर'आव गेलेगासिनो A few moments later. बार सेरियाव दसे जिरायथ'बाय ओइ जा दैमा दङ ज्राम ज्राम दै गोलैगासिनो नंगौ नामा इयाव आय' न' लुनानै थालांनो मोननाय मोनबा हाजोफोरनि थालिरफोरखौनो खायै खायै जाबाय थागौमोन इमान साफा निजोम बार बारनाय दिनैसो नुफैदो सकिखौ दसे जिरायनोसै इयावनो 2 hours later. ओमफ्राय आंनि बरिं रिं ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिथिंबो गोजोननाय थाबाय